Welcome to my YouTube channel, friends. Please like, comment, share, and subscribe. Hello guys, नै अमा खोमा हांनाय दिनै अमा खोमा शेक नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जायो सलिड जागोन थाव संख्रि फानलु हालदै पियाज गासिबो होजोबगोन नै अराबो जोंगासिनो दङ गासिबो रेडि खालामगासिनो दं माखासे फंबायफोरबो दं बिसोरबो हिट जागोन जों दिनै भिडिअखौ जोबजासे नाय लोगोफोर जेरावबो दाथां बे 5-6 मिनिटल' भिडिअ नोंथांमोना जोबजासे नायबानो जायो सोरबाफोर अमा खोमा हांनो रोङाबा मोजां नायनानै सोलोंबानो जाबाय जों गासिबो रेडि जोबखानाय अराबो रेडि जागासिनो नै फंबायमोना रेडि खालामगासिनो दं जों सानै साथाम दिनै जागोन बेखौ मोजांनो चेक होनाय लकडाउननि जेरावबो थांनो मोना ना अमा खोमा लायबाय जानोसै बेखौनो दिनै लोगोफोर नायदो नै मोजाङै सलिड लोगोफोर नै अमा चेक होनायनि रेडि जागासिनो दङ अराबो सलिड जोंखाबाय अरा खिन्थु ब्लाव ब्लाव नांथारगौ दै अरखिसो नांगौ अरखि चेक होनायाव अरखिजोंसो हांनांगौ नालाय नायदो लोगोफोर नै जों अमा खोमाखौ जों औवा दालायजों थुबाय अराव हांनो सोरबाफोर दाबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायना हो लोगोफोर जों अराव हांनायनि सिगां अमा खोमायाव हालदै फुनगोन संख्रिबो फुनगोन आरो बेनि उनाव अराव हांगोन लोगोफोर मोजाङैनो नायदो लोगोफोर नै जों अराव हांजेनहांबाय बेदरखौ चेक होजेनहांबाय बिदिनो एसे गोबाव टाइम लागोन चेक होना 1 घन्टा लाफ्रामहैनो हागौ बेनि उनावसो मोनगोन अरजों नङा बे अरखिजोंसो मोनगोन अरखिनि हिटजोंसो मोनगोन लोगोफोर बेखायनो एसे अरखिया रोहो रोहो जानांगौ अब्लासो मोनगोन नालाय बिदिनो 1 घन्टासो लानो हागौ टाइमाव नायलांबाय था मोजाङै मोनहांबाय लोगोफोर नै आधा घन्टासो थांबाय बेखौ हांनाया आरो हांबावनांगोन बिदिनो दसे बेनि उनावनो जों हांसिगोन मोजाङै नायदो लोगोफोर सोरबाफोर दाबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा खालामदो आरो खाथिनि बेल आइकनखौबो प्रेस खालायनानै लादो मोननोसै लोगोफोर भिडिअखौ नायबाय था जोबजासे नाय मोजाङै नाय मोनबाय लोगोफोर फुरा 1 घन्टा चेक होनायनि उनाव मोनबाय सलिडनो बोखांसै बुरिया कालार जाबाय नै फायार कालार फायार पुरा ब्राइटनेस
दैजिङाव जाग्रा बावखुंग्रियाव जाग्रा बिदि नङा बेयो दैजिं बावखुंग्रिना रुनायसो जोंना पियरलै देसि लकेल मोनजोब्बाय लोगोफोर जों दा नै हानोसै बख'गासिनो दं बे पियास फानलु देग्लिनाय बेखौ गासिबो रेडि लाखाजोब्बाय बिदिनो फिसा फिसा हानानै आराम लगायनानै जानोसै जोङो नायलां लोगोफोरनाय हाबाय फिसा फिसा हाबाय बिदिनो फिसा फिसा हाबासो गोथाव मोनजायो बांद्राय गिदिरबा बांद्राय मोजां जाया नायदो लोगोफोरनै जों एसे गंगार दुन्दियाबो होदेरफाबाय गंगार दुन्दिया होबा मोजां मोनजायो मोजां मोदोमो बिनि सेना मोजां सोर सोर अमा खोमाखौ मोजां मोनो लोगोफोर कमेन्टआव फोरमायहर आरो बे जोंनि अमा खोमा सेक होनाया लगायनाया गोथाव जादोंना जायाखै बेखौ फोरमायहर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो गोबां बिदिनो मोजां मोजां ब्लग फैगासिनो दं नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर थेंक इउ